दिनै जोंहा बड'लेण्ड सान 24थि बड'लेण्ड सान दिनै बिटिसिनि गासै 10टा जायगायाव जादों आरो आसोल हाबाफारिया जोंना क'क्राझार सेक्रेटारियेटआव जादों ओमफ्राय बाखि 9टा साब डिभिजनाव जेरावबो जादों आं दिनै बेरगावआव गाहाय आलासि महरै बाहागो लादों थ' आं नैबे सानाव गिबियावनो आङो बड'लेण्डनि बिटिसि बाखि गासिबनोबो आंनि गोरबोनि मोजां मोननाय अननाय लोगोसे गाहाम मोनसानायखौ आं जासिहरदों ओमफ्राय नैथियाव जाहैबाय दिनैनि दिनखौ मोननायनि गुदियावनो दङ जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आं बिथांखौ मान होदों आरो लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव जायफ्रा रुंसारि जालांदों बिथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनि मानखौ आं जासिहरदों थ' दिनैनि साना खोब मोनसे मोजां सान रंजाथाव सान नैबे 2003 नैबे 3 फेब्रुवारियावनो जिहेतु बड'लेण्ड सृष्टि जादोंमोन गासै 3082 गामि लानानै प्राय 8970 बर्ग किल'मिटार मोनसे एरिया लानानै जागायदोंमोन दा नैबेनिफ्रायनो जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनसे निजा राजनिति मोनसे एरेन्जमेन्ट मोनदों आरो बेनिफ्रायनो जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्टखौ नुजेनदों बेनिखायनो नैबे साना जोंनि थाखाय बिराद माने गोग्गाथाव रंजाथाव मोनसे जारिमिन सान ओंखायनो जों नैबेखौ देग्लायबो खोब गाजा गोमजायै खुंदों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै एबार जोंनि बर्तमान सोलिबाय थानाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय जि सरकार नैबे सरकारा मावनो लानाय बा इलेक्सननि समाव खोथा होनाय गासै मोनबा गेरेन्टिनि खामानिखौ दिनै जोङो शुभ आरम्भ हिसाबै माने जागायजेननाय हिसाबै दिनै जों बेवहाय मावजेननो लादों आरो बे जाबाय हा फाट्टा राननाय मोनसेया जाबाय मा होनगोन बेखौ बेकार लाइमोनफोरनो 2 लाख थाखा होनानै जाहाथे मावना जानायनि बेबस्था होनाय संस्थाफोरनि मोनसेया जाहैबाय आइजो सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 करि जोंहा एककालीन अनुदान गासै बिटिसिआव खमावबो 50,000नि बारा सेल्फ हेल्प ग्रुपनो होदों ओमफ्राय गरिब दुखिया सोरबाया फिथा सावो दाउ फियो माबा माबि फिसा फिसौ मावो बिसोरबो जाहाथे एसे सहाय जायो बेनि थाखाय प्राय 60,000सो जोंनि माने गरिब दुखिया व्यक्तिनो दिनै 10,000 करि एककालीन होदों आरो बेनिफ्राय निउ सिटिजेननो दिनै 10,000 करि थाखा होनाय जादों आरो बेनिफ्राय जायफ्रानाखि मा होनगोन अंगहानि सोरबा आथिं एसे माबा दं आखाइ बेफोरनो बिसोरनोबो 10,000 करि दिनै एककालीन होनाय जादों आरो दिनैनि दिना खोब मोजां सान दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद जासिनांगोन आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जोङो धन्यबाद जासिनांगोन बे जाबाय जों दिनैनि बे मोजां सानाव आरोबाव जोङो मानगोनां गिबि मन्थ्रिनि अननायाव आरोबाव 1,000 क्रर थाखा जों मोननो थांबावगासिनो दङ बेजों जाहाथे बिटिसिआव जोङो गोदानै दालां आरो लामा बानायनो जों हागोन आरो दिनैनि दिनाव नाथाय हेमन्त बिश्व शर्मा मोनसे गेदेर मोनसे फोसावदों जिहेतु बर' अट'नमास काउन्सिलाव मोनसे भबनखौ बे बिराद मोजां खबर जोंनि थाखाय बे जाबाय बेखौ बाख्नायनांगोन जोङो जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंहा बिटिसि सरकारा थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि नाजानायाव बिटिसिआव गंनै गेस्ट हाउस दंमोन गुवाहाटियाव मोनसेया जाहैबाय बड'लेण्ड भवन मोनसेया जाहैबाय बड'लेण्ड हाउस जोंना खानापारायाव थानाया दाबो जोंनावनो दङ आरो बेनिफ्राय सार्भेयाव थानाय बेखौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय समावनो बेखौ बायनाय जादोंमोन दा बर' कसारि वेलफेयार जिहेतु सोरजिबाय बिथांमोननि हेडक्वार्टारा गुवाहाटिखौनो सायख'दों नाथाय बिथांमोना दासिमबो अफिस गायसननो हायाखै ओंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै जिहेतु जोंनिनो एखे मानसि गोजा जोंनो फंबाय बिदाफोर बायदि गोजा बिटिसिनिफ्राय बेखौ मोनसे उपहार हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बिथांमोननो आनुষ্ঠাनिक भाबै गुवाहाटि सार्भेयाव थानाय जि बड'लेण्ड हाउस बेखौ बर' कसारि वेलफेयारनि दैदेनगिरिफोरनो गथायना होनाय जाबाय आरो सार नोंथाङा खम समायावनो दिनै ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टनि बिबान मोन्दोंमोन थिग बेबायदिनो नोंथाङा फैबाय थानानै नैबे बिधान सभायावबो टिकेटनि लोगोखौ खोना मोनखाबाय थ' उदालगुरि मोनसे सार भाइरेल खोथा सोलिबाय थादों जे सानैबो टाइगार देरहायोब्ला मिनिस्टारनि बेलायाव बेले जागोन नामा बे उननि खोथा मिनिस्टारा जोंनि सायाव थायाना जोंहा जाहैबाय सासे गार्जेन थाबाय गार्जेना जेखौ दायित्व होयो बेनोसै आरो जोंहा गार्जेन माने जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा गार्जेन हिसाबै जायखौ दायित्व होगोन बेनो इलेक्सनानो जायाखै इलेक्सन देरहाग्रोनांगोन जोंनो दा रायजोनि आशीर्बादसो नांगौ मन्थ्रियाथ' बहुत उननि खोथा नङा होमबा जोंनो रायजोनि आशीर्बाद नांगौ जों देरहानांगौ एबार जोङो 15थाबो देरहानानै आवगोलनिख्रुइ जाहाथे जों स्ट्रंसिन जानानै साब्रै जाहाथे जों मन्थ्रि मोनबोनो हायो बिसोरना नोंथांनि रायजोफोरा गासैबो साखाफारा जानांगौ सार गासैबो हाथाय बाजार नोंथांनि खोथा रायलायबाय नोंथाङा जुदि बेरायनानै मिथिदोंबाथ' बिराद मोजां आं बिराद गोजोनबाय आं दासान्दि बारा गिदिंनो हायाखै जुदि गिदिं बे खबरखौ मोनदोंब्ला बिराद मोजां आंबो हाबगासिनो दङ रायजोनि अननायथ' बिराद मोनदों रायजोफ्रा जथेस्थ' गोजोनदों जेसेबां हायो मावनो नाजागोन आरो जोंथ' 15थानि थाखायनो एकदम रेडि 15था
देग्लाय जोंना जाबाय समस्थिया 15थायावबो जों रेडि आरो मानो रेडि होनोब्ला इलेक्सननि बारानोथ' जोबाखैना दांले 3 मास सिगांल'सो इलेक्सन जोबदों जोङो 28थायाव देरहादों जेरावबो BPFनि वेट दंजोबो दाथ' सरकार जाबाय जोंजों गुबुन पार्टिफ्रा लोरबां जाबाय जों स्ट्रंसिन जाना दं दा ओंखायनो बिराद मोजां देरहागोन आरो